खुलुमबाय आं राजीव बसुमतारी गसाइगाव जलेश्री समाबाय समिति बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर देरहासार इउपिपिएल दोलोनि मददाव बिजाथि होजानाय गासै 15 बिजाथिफोरा गसाइगाव जलेश्री समाबाय समितिनि बिसायख'थियाव देरहानो हायो। मख'जाथावदि इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 15 बिजाथि होदोंमोन आरो बेनिनो गासैबो 15 बिजाथिफोराबो देरहानो हायो आरो बेखौ इउपिपिएल दोलोनि गेदेर देरहासार होननानै बुंनांगोन आरो बे देरहानायखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोबां मददगिरि एबा हेफाजाबगिरि बिथांमोना लोब लोब रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बे देरहासार जानायनि गेजेरावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारि आरो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोना देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ बरायनाय हाबाफारि लानायजों फैबाय थानाय समावबो इउपिपिएलनि देरहानाया रोखा जागोन होननानै फोरमायो समनाथ नार्जारी बिथाङा। रायजो राजाफोरनि सिगाङाव मा मेसेज होनो सानो? नंगौ 15 जन बिजाथि होदोंमोन 15 जनबो अलरेडि देरहाबाय डिक्लेयार होनोल' बाखिसै बे रायजो राजानि देरहानाय आरो बे जोंनि गासैबो इउपिपिएलनि नेता कर्मीफोरनि खामानि मावनायनि सायाव बियो फिथाइ मोननाय आरो बे समायखौ भबिष्यताव जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि रायजो राजाया बेखौ दैथायहरदों खामानि मोनो। बेनिखायनो आं खावलायो गासैखौबो बे समाव जलेश्री समाबाया जाहाथे जौगाथों रायजो राजाया जाहाथे गोरिब गुन्द्राफ्रा जाहाथे गासिबो मोननांगौखौ मोनथों आरो आं गासिबो आंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय फैनाय जिल्ला कमिटिनि ब्लक पर्याय आरो प्राइमारि पर्याय नेताफोरखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरदों। बिथांमोननि नाजानायाव बे 15 जनखौ जों देरहानो हादों बाव गासिबो जिरो जाजोबदों जों देरहानो हादों बेनो। थांनाय 29 तारिखाव जालांनाय जे जलेश्री समाबाय समितिनि इलेक्शन्स बिनि रिजाल्टखौ दिनै होबाय आरो बे रिजाल्टखौ जोङो 100आव 100 माने 15थायाव 15थाबो जोङो देरहासार जानो हाबाय। बेजोंनो बेखौनो फोरमान होयो जे दानि जे प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै रायजो राजा बिथांमोना जोंनो मोजांथारैनो भट होनानै जोंखौ देरहासार खालामबाय। बिनि थाखाय जोङो रायजो राजा बिथांमोनखौ साफ्रोमबो शेयार कार्ड हल्डार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो आरो जोङो खोथा होयो जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि जाय चेयारमेन आरो मेम्बारफ्रा जे खामानिफोरखौ मावनानै होआखैमोन रायजो राजा बिथांमोननो बे खामानिफोरखौ जोंनि जे चेयारमेन बा मेम्बारफोर जागोन बिथांमोना रायजो राजानि जानानै खामानि मावनानै होगोन। जोङो बेखौहाय जोङो खोथा होयो आरो जोंहा आसा दंबावो बेबादिनो गाबोनबो गाम्बारियाव जोंहा दङ आरो बेबादिनो कसुगावआवबो दङ। स' जोङो मोनफ्रोमबो समबाय समितिनि इलेक्शनाव जोङो देरहासार जागोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ। गोजोननाय मोनदों मानो होनोबा दिनै जोङो बेवहाय 15थायाव 15था माने बिपिएफ बा नील बेवहाय खुनु मोनसे सिटआव बिथांमोना देरहासार जानो हायाखै। 15था सिटआव जोङो इउपिपिएल हिसाबैनो 15थावबो जोङो देरहाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथावना आरो जोंनि जेसेबां वार्कारफोर दङ जोङो बयबो रंजादों जोङो मोसादों नोंथांमोना नुदों। दा जोङो रायजो राजा जाय बिथांमोना जोंखौ भट होनानै देरहासार खालामबाय जोङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावो। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर
9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।